हेलो फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfoofficial YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा साख्रिनि बायबा टेस्ट नोंथांमोननि जासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव आरो लोगोसे एसआइ लेभेलाव आरो नोंथांमोननि ग्रेड 1 लेभेलाव फरेस्टआव दा लोगोफोर फाइनालिस्ट आरो लोगोसे एफमिलेटर नोंथांमोना फैगासिनो दङ जोबोर खम समनि गेजेराव नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ आरो लोगोसे एसटि एससि ओबिसि इउ रिजार्भेसन नोंथांमोननि सायाव डिसकास खालामगोन आसा खालाम नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना बड'जबिनफ'आव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे बिटिसिनि ग्रेड 3 नोंथांमोननि साख्रिनि एप्लाइ जागासिनो दङ लास्ट डेट बारायनायनि चान्सआ दङ मानोना गोबां बन्द जाबाय गेजेराव स' बेखायनो लास्ट डेट बारायनो हागौ आरो ओरैनोबा बेनि लास्ट डेटआ 25 एप्रिलमोन आरो नोंथांमोननिया जागायसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि भाइभा टेस्ट आरो लोगोसे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआबो जागायसिगोन 25 एप्रिलाव बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटआ डाउनलड खालामदो सोलिगासिनो दङ बेनिफ्राय गोनो गोथो जादोंमोन जे थाबायहागारा मानो एडमिट फैगोन होनदों दा बे नङा नोंथांमोना थाबायथारनांगोन क्वालिफाइड जाबासो नोंथांमोना बे पस्टआव कनसिडार जागोन नङाबा जानाय नङा अके स' गोनो गोथो दाजा नोंथांमोना गार्डआव आरो लोगोसे ग्रेड 1आव थाबायनाय टेस्टआव क्वालिफाइड जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना लास्टआव साख्रि मोनहैगोन एन्ड बेनिफ्राय जोङो सेलेक्सन प्रसेसखौ नायनोसै फैदों माबायदि सिस्टेमाव नोंथांमोननि काट अफ फैथावना आरो नोंथांमोना साख्रि मोनथावना स' लोगोफोर जों नायबाय अफिसियेल नटिफिकेसन दा नोंथांमोननि ओभारअल काट अफखौ नायोबा बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव दा बेयाव नायदो नै स' नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनाथ' मोनखादों हमना ला 33 मोनखादों एन्ड बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना हमना ला 33 खौ मोनदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एनसिसिखौ दोनथ'बाय एनसिसिआ मेक्सिमाम गैया बेखायनो टेनसन दाला स' नोंथांमोननि काट अफआव ओभारअल 66 जाना दङ हमना ला एन्ड बेनिफ्राय भाइभा टेस्टआव स' भाइभा टेस्टआव नोंथांमोना पास खालामथारनांगोन भाइभा टेस्टआ नाम्बार 5 दं नालाय बेखायनो हमना ला 66आव आं ओरै लाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 71 बेबादि थ' 70 प्लास काट अफ थांनायनि चान्सआ दङ दा आं एग्जामाव मिनिमाम लादों 33 बेनिफ्राय बांसिनबो मोनदों जानांगौ बेखायनो आं 70 प्लास लाबाय कमनखौहाय हौवाफोरा 70 प्लास थांनायनि टारगेट दङ बेखायनो स' नोंथांमोना भाइभा टेस्टखौ मोजां होनांगोन एन्ड बेनिफ्राय एबारसो फाइनाल काट अफ ओंखारनानै नोंथांमोननोहाय 6 मेआवहाय रिजाल्ट ओंखारजोबसिगोन जेल हल्डारानो जा एक्साइसानो जा बेनिफ्राय नोंथांमोननि गार्डआनो जा एन्ड बेनिफ्राय ग्रेड 1आबो जा जायखिजाया नोंथांमोननि ग्रेड 1 आरो लोगोसे एसआइजों फिजिकेल टेस्टआ दायो जासिगोन नालाय हमना ला नोंथांमोना जागासिनो दङ फरेस्टआव एन्ड बेनिफ्राय एसआइना जासिगोन 25निफ्राय आरो नोंथांमोननि भाइभा टेस्टआ समान जाफागोन बेखायनो दायो ग्रेड 1 होथ'वाखै स' बेनिफ्राय नोंथांमोननि जायखिजाया काट अफ होनोबा 70 प्लास बेनिफ्राय हिन्जावफोरना 65 प्लास थांगोन बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव बेखायनो एक्सपेक्टेड काट अफ बियो बेनिफ्राय एसे बाराबा थांनो हागौ मानोना फाइनाल नालाय स' बेखायनो ओभारअल काट अफ नोंथांमोना 70 कमन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 65 प्लास कमन जाना दं एसटि हिसाबै आरो जायफ्रा हमना ला 75 एबा नोंथांमोना 79 गाहाम मोनदों अब्ला स' नोंथांमोना आनरिजार्भ थांनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय हौवाफोरा स' बे जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव स' बेनिफ्राय ग्रेड 1आवथ' एसे बारा थांगोन मानोना बिनि सिलेक्सन प्रसेसआ बाराखा नालाय 150नि गेजेराव स' नोंथांमोनाहाय बेबायदि एसे बारा थांनाय मोनगोन मानोना पस्टआबो खमखा नालाय दा हमना ला फिजिकेलाव नोंथांमोना हमना ला 40आव थांखाबाय स' 40आव हमना ला 31 लाबाय हमना ला बिदि थांदोंमोन एन्ड एग्जामाव हमना ला 60 बेनिफ्राय हमना ला भाइभा टेस्टआव बेबायदि 5 एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना नायदोंनाय बेबायदि 96 जायखिजाया 90 प्लास कमना काट अफ थांनायनि चान्सआ दङ ग्रेड 1 हिसाबै स' बे जाबाय नोंथांमोननि एसए लेभेलाव बेनिफ्राय ग्रेड 1 लेभेलै एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि एक्साइसावबो बेबायदि थांगोन एक्साइसावबो 70 प्लास थांनायनि चान्सआ दंखायो एक्साइसाव बारा थांगोन 78 टु 79 बेबादि काट अफ थांनायनि चान्सआ दङ मानोना एक्साइसाव आरो जेल हल्डाराव बारा काट अफ थांखादोंमोन बेखायनो बारा थांनायनि चान्सआ दङ देन बेनिफ्राय भाइभा टेस्टआव माबादि सोंगोन स' भाइभा टेस्टआव माबादि टाइपनि कुइसन फैगोन गोबां कमेन्ट्स फैयो दा बर'जों आरो इंलिसजों बा एसामिसजों सोंगोन नामा स' नोंथांमोना अफिसियेलि हिसाबै एसामिसखौ रोंनांगोन एन्ड बेनिफ्राय बर'आवबो हागोन जेबो नङा जुदि अफिसारा जुदि बर' थायोबा स' नोंथांमोना बर'जोंबो एन्सारखौ होनो हागोन जास्ट एन्साराल' गोरोबनांगौ नोंथांमोना बुजिनांगौ आरो बिसोरबो बुजिनांगौ अब्लानो नोङो नाम्बारखौ मोननाय जागोन एन्ड बेनिफ्राय हार्डलि नोंथांमोननि मोनबा कुइसनल' सोंनायनि चान्सआ दङ अके मानोना टाइम गैया गोबां स्टुडेन्टस दङ बेखायनो मोनबा कुइसन सोंगोन जि कुइसना नोंनि इन्ट्रडाक्सनबो थागोन बेनिफ्राय नोंथांमोननि लकेलिटि नलेजखौ जाहाथे रोङो आरो लोगोसे माखासे नलेज जिअ'ग्राफिखौ जाहाथे नोंथांमोना रोङो एन्ड बेनिफ्राय जेनेरेल नलेज नोंथांमोनखौ सोंगोन एन्ड बेनिफ्राय माखासे फेमास जायगा बा माखासे फेमास मानसिनि एबा माखासे फेमास पलिटिशियान लिडार्सफोरनिबो सोंनो हागौ बेखायनो स' नोंथांमोना जाहाथे गोसो बायदि जाहाथे मोजां एन्सारखौ होयो इसेबां टेनसन लानाङा जेबो गिनाङा आरो भाइभायाव जुदि फेल जाजोबबाबो जुदि नोंथांमोननि मार्क्सआ जुदि मोजांखाबा स' नोंथाङा साख्रि मोननो हागोन जास्ट भाइभा टेस्टआव नाम्बार 5 दङ बेखौ लानो हायोब्ला मोजां एड जागोन नोंथांमोना नाम्बारा बारायगोन अके स' बेखायनो टेनसन दाला बेनो लास्ट एन्ड फाइनाल आरो लोगोसे नोंथांमोननि रिजाल्टआ 6 मेआवनो गासैबो ओंखारजोबसिगोन आरो नोंथांमोना 13 मेआवहाय एफएम लेटारखौ मोननायनि चान्सआ दङ